जेबो नङा आयौ ओइ मालाय हाबायाव थांसिगोन आदैमोना दे थांगोदो जों दा थांसै प्रेजेन्ट लाबाय मादैबो आदैबो हाबानि जाबाय दा जाबाय दे बिसोर होग्राया आंसो लादों थांगासिनोथ' थग्रोदो नोंसोरो सासे बिनानावनि माने हाबा दं आरोना दिनै ओमफ्राय दिनै हरसिगोन हामफैजा जों नै दासो सम मोन्दों हाबायाव थांनो नागिरदों जों दा नैथिं जोंहा मेकानिक बाबु बिथराय दङ लाजिदोंनो बिथाङा हेन्डसामद्राय ना जायोना जायाखैनोलाय जाखांबाय र' जों थांग्रोसै नाबो जावो थ' बैराथि नामा नोंसोरो ए दोनलांनायाव थांगोन ओंखाम जादोंना जायाखै जाखांबाय दे दासो जोंहा नै साबधानाव फै दे साबधानाव टेकनिकेलसो नामा नोंबो दा थांगासिनो आदाबो दङ जोंहा ब्रादार बोरो बिनानावा होनदो बाजिखौ लाबोयाखै आसोला बुरि मानसिफोरखौलाय मा लाबथिंबाय थादोंब्रा ना गोदान नायनांगौ ओइ सेंग्राफ्रा दै मा मावदों नोंसोरलाय लाना फैखादोसो नोंसोरो मिथिबाय बिदि बेरायबाय थानानै जाया सासे लाना फैखा हा जेबो लाबोयाखै हामबाया मा लाना फैगासिनो नामा नोंबो एक्टरा नै जोंना एक्टर दे हा लोंगोन र' हिन्जाव गोदाननि बिमा भिडिअ बानायदों भिडिअ आंबो सिनायखायो नै आदर्श सिख्लाफ्रा आयौ मा हिन्जाव गोदानखौ मानो बेलेग खोन्थादों दिनै अभी मजा आएगा ना भिड़ो बोरो tidak interest mana Bazai ada lah ha no sih ya wih lah ini jauh Sini aja angkat, Rani. Hah? Kamu datang aja ke? Jaket. Kamu Rani sini. Ayo lima. Besaran. Mas Barney number 1 winger driver. Ada ya? Gerau sana aja ke? Gerau na? Ya. Jana hai lajna. Nasa mana ada? Betul sih. Betul sih. Ngalai. Miramis. Hah? Miramis. Ya. Bayratsफ्रा बुरजा जानानै लाखा एसोर गामियाव मोनजायैयाबो जानो हागौ ओंखायनोथ ओंखाम नांला लाबावदोब्रा देलाय बेदर हारा हरलाय मादै बेदर हारा हरब्रा हा गोथाव जादों दा दे मोजां रान मोजां बोरिया दे Miramis nggak? Hah? Oh, konok nana nak, iceng nak, laba? Nana iceng nak.
हाबोखाजोबो नोंसोरो फैनांला हाबा जानांगौ जोंहा नाय बे हिनजाव गोदाननि बिनानाव सोरबा फसायबा बुंबानो जाबाय पस्ट खालि दं आदर्शनि सिख्लाफोर आरोना आंनि नङा मब्ला आदा जोंनिसो मब्ला हेल' गाइस गोसो गोथारै दानिसो फैदों माइकि मजा आंखौ दाखालि लाजि फोनांनानै होमबालाय एक्ट्रिस दं देखायनांगौ र' जादो दे जादो गोसो गोथारै हा आच्छा बियो मोनथिफेरथारा नुदोंमोनथ' आरो आङो गोदो गोदाय जाबाय थारो नै नै अमा एसे जाब्रा हाबासोलै जानांगौ अबाव अमा नुदों नोङो बैथिं लायदो थांनायाव गिर जाबाय मा खबर मोजां ना lagi konak मा खबर गाज्रि मानि आयौ बेखिजाय ओंखाम संग्रा नै अमाफ्रा हायना दोनखाबाय आरोखि मेरलाथार आरो बेखिजा हायगासिनो नै आदैमोना औ नाय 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 इयाव सङो आरोखि हा बेखौ साराय गिदिर माथो होनो बे अदाब्रा बे साराय गिदिर उखुन्दै हाबजोबोला देन्जार गाज्रिखा नैबे ओंखामनो नै ओंखामा गोगोम जोब्बायना नोगोर मानसि जाखादों नै अमा लाबार्सफोर स्कुटि हा स्कुटि नांगौमोन आंबो सोलोंगोन र' एसेबाव मैयानि भिडिअआ 2000 होआबा गैला इना 2000 मानो माने 2000 मादै मामाले हा आंखौ मिथिया जालाय अबावबा 2000 आं मिथिया जेरावबो दा होखा जेरावबो दा होखा आं बुंलां आङो देग्लाय नोगोर लोंमारदों दाखालि नुदोंमोन आं इखो मोसानाय फुंखा बिदाखो आदर्शनि मस्ट फेमास एक्टर बियो गंगा बिदा बिनानावनि नामा गंगा आरोना बिसिना उनावब्रा फिमेल एक्टर नङा होमबा नोङो हा लाजिलायबावो एक्टर मानसिया लाजिसोबा हामालै लाजिनो हा जेबो नङा बिनिफ्रायनो स्टार्ट खालामदो जों फिल्म गासिनो नालाय हिन्जाव गोदानखौ मालाय गारि सिङाव सोखांना लांबाय
खिन्थु नैबे पाइलटआ बिराद स्मार्ट बे फैना लानाया बेनिफ्राय बाय बाय थाबोखादो नोंसोरबो थाबोखादो दा नोंसोरसो खस्थ' मोनगोन